नंगौ हेलमेटआ गासैबो गारि सालायग्राफोरनि थाखाय जोबोद गोनांथार बेखौ गासैबो मिथिगौ जे नोंबाबो मिथिगौ आंबाबो मिथिगौ नाथाय गोनांथार होननानै जे उल्था हेलमेटखौ उल्था लागायनानै गारि सालायनांगौ बेथ' जानो हायालै मालाबाबो नोंथांमोना मालाबा नुफेरदों नामा सोरखौबा उल्था हेलमेट गाननानै हेलमेटखौ उल्था लागायनानै गारि सालायनाय नुवाखैब्ला नायनानै लाग्रो भिडिअखौ ओइ मादै नोंथाङा हेलमेटखौ उल्थासो गानलांदों माथो ए हेलमेट तो उल्टा के पिनছে माने मादैया जे हेलमेटखौ गाव उल्था गानलांफ्लांदों बेखौबो बे आन्दाज गैया बे लामाजों थांबाय थानाय सोरबा मानसियासो बुंनायावसो बे माने नंगौथ' ओरै जादों माने ओ आइदो ए हेलमेट तो उल्टा के पिनছে नोंथांजोआबो दि आरोना आरे हेलमेटखौ गानदों एसे नायनानैथ' गान आथुर होननानै मालाय बिदि उल्था गाननानै थाङोबा हा मानसिफोरा नोजोर नाङा होमबा नांखागोनखा जानो हागौ मादैया गावनि बिजामादैखौ एकदम लोगो हमैनो होननानै एक्साइटेड जानानै माने आथुर बिथुर ओंखारनानै थांनायावनो गानलांफ्लांदों हेलमेटखौ उल्था स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो लोगोसे शेयारबो खालामदो